अननो बा जोंनि माहारिबादखौ फोथांनानै जोङो बयबो लांनांगोन जों बेखौ फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे कलेज जायफोर फरायबाय थादों बिथांमोननिफ्रायनो मोजां लिडार जोनोम जानांगोन फैनांगोन जोंनि हारिखौ दैदेननो थाखाय समाजखौ फोसाबनायनि खामानि मावनो थाखाय बिनि थाखाय जोङो दिनैनि हाबाफारियाव बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों। आसा खालामदों बिथांमोना जि मिजिं आरो थांखिखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो कलेजनि इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरजों एबा फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे लोगो हमलायनायनि मोनसे हाबाफारि लाबाय बियो जाफुंसार जाबाय होननानै जोङो सानदों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो फरायसाफोरनि माखासे जेंनाफोरबो बियो सोमजियो बा नुजायो थांनाय समाव गोबां रिजाल्टफोरनि बा मार्कशिटनि माखासे प्रब्लेमफोर नुजाबाय बा एडमिसननि माखासे प्रब्लेमफोर नुजायो दा बेखौबो बिथांमोना थांनाय समावबो प्रब्लेम नुजानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जिल्ला एबसुजोंबो सावरायदों माबायदि बे जेंनाफोरखौ फोजोबनो हायो एबा सल्भ खालामनो हायो बिनि सायावबो बिथांमोना सावरायदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरावबो फैबाय थानाय समाव बोरै बयबो ज' बेफोरबायदि प्रब्लेमखौ बोरै फोजोबनो हायो सावरायलायनायनि गेजेरजों गोजौ लेभेलनि सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ दिनै सावरायदों। बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय मोनफ्रोमबो कलेज इउनिट एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमबो बिबानगिरि आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय गुबुन गुबुन कलेजनिफ्राय सफैनो हानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो जिल्ला एबसुनि जानानै बरायदों आरो बयनिसिमबो आं साबायखर बावदों आरो जिहेथु एसे लेटैब्लाबो 2023 मायथाइनि साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बयनिबो आं जासिहरबाय। सिन्टाराव आङो बेलासे समनि गोजोन हामलायनायखौ आं नोंथांमोननिसिम आं बावहरनाय जाबाय आरो बे समाव आं गिबिसिनथारै आं गोजोननाय बावहरदों दिनै बे जोंनि लोगो हमलायनाय हाबाफारियाव जोंहा हांख्रायनाय लेखायै रादाब बुथुमगिरि सार बिथांमोना जोंनि सेराव फैनानै जोंनि बे लोगो हमलायनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाहाथे दिन्थिफुंनायनि थाखाय जायखिजाया जोङो गोजोननाय मोन्दों जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव जेसेबांखिनि कलेज दङ जोंहा कलेज इउनिट एबसु दङ दा बेनि गेजेरजों जोङो गेट टुगेदार सेरेमनि थामहिनबा लोगो हमलायनाय जोङो मोनसे हाबाफारि जों लादों बे हाबाफारिखौ लानानै जों गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोबा जोंनि गेजेराव खौसेथिखौ जोङो बांहोनो नाजादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि इउनिट एबसुनि मावनांगौ खामानि मावनांगौ बिबान मावनांगौ रिसपन्सिबिलिटिस बायदि रोखोमनि स्ट्राक्चार बायदि रोखोमनि जोंहा मावनो गोनां रिसपन्सिबिलिटिसफोरखौ जोङो सावरायलायनानै जों गोजोननाय मोन्दों आरो बेजों बे सावरायलायनायनि गेजेरजों जों मोन्थिनानै मोन्दों जोंनि इउनिट एबसुआ माबायदि जोङो खामानि मावनांगौ आरो बेजों लोगोसे दैदेनगिरिफोरा माबायदि जानांगौ आरो जोङो थांखि दिखांदों दि अरायसम जाहाथे इउनिट एबसुआ जोङो मोनफ्रोम फरायसालिमायाव बर' फरायसानि थाखाय जेंना जेंगोनायाव मोनफ्रोमबो जेंना जेंगोनायाव गसंथिनानै जों खामानि मावलांगोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो थांखि लादोंदि फैबाय थानाय जि बर' फरायसानि जि जेंना जेंगोना थामहिनबा सोलोंथाइनि बेलायावनो जा हारिमुनि बेलायावनो जा रावनि बेलायावनो जा मोनसे जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' हारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानायाव जोङो फारफ्रोमथिंनिफ्राय जों जौगानायाव माबायदि जोंनि इउनिट एबसुआबो गुदि लेभेलनिफ्राय जोङो खामानि मावनानै थामहिनबा फरायसाफोरनि गेजेराव एवारनेस होनानै फरायसाफोरनि थाखाय खामानि मावनानै गोजौ लेभेलसिम माबायदि जोङो स्ट्राक्चारखौ जोङो बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोङो गुदिनिफ्राय जों खामानि मावलांनानै दुलाराय बुहुम बिखायाव जों खामानि मावनायनि माखासे जोङो स्ट्राक्चारफोरखौ सावरायलायनानै जोङो सुजुगखौ जों दिनै मोननो हादों आरो बेनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आङो फोरमायहरदों गोजोननाय फोरमायहरदों देग्लाय जोङो फार्स्ट मिटआपखौ जों लादों आरो बे मिटआपाव मोनस्नि कलेजनि इउनिट एबसुनि बिबानगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो बेजों लोगोसे आं साबायखर बावहरदों दि दिनैनि हाबाफारियाव जोंजों लोगोसे इउनिट एबसुनि साफ्रोम बिबानगिरिजों लोगोसे बर' फरायसा नुजाथिफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ सामना हामना खालामनायनि थाखाय गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु रौतायावनो बोसोरसालिया जुथुमा खुंलादों बेयाव कलेज इउनिटनि आबसुफोरनिफ्राय माबोरै बाहागो लानायखौ थांखि लादों? जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालिया जुथुमा रौतायाव खुंफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों बेयाव जोङो सावरायलायदों दि जोंनि इउनिट एबसुनिफ्रायबो थुनलाइयारि बादायलायनाय हारिमुनि बादायलायनाय बेफोराव बाहागो लाहैनाय जायो बेनिखायनो दिनैबो जोङो इउनिट एबसुनि मोनफ्रोम फरायसालिमाफोराव जोंनि बिबानगिरिफोरा बोरै थुनलाइनि थाखाय बादायनायनि थाखाय फरायसा लांनांगोन बेफोर फरायसाफोरखौ बोरै जोङो जेनेब्ला बे हाबाफारियाव जों बाहागो लाहोहैनांगौ